Hello logoper, good morning to you all logoper. Pin खेबसेबाव नोंथांमोननि थाखाय माने मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावनांगौ जाबाय। लोगोफोर बे भिडिअ जाहैबाय माने जोबोद इम्पोर्टेन्ट आरो जोबोद लाजिनांथाव जोंनि बर' हारियाव जेनेबा फार्स्ट टाइम होननानै आं सानो आरोना। फार्स्ट टाइम जोंनि बर' हारियाव बेयो जादों आरोना। लोगोफोर बेनो जाहैबाय माने नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो माने बुजिगोन। नोंथांमोना माने मोजाङै खोनासंलांबानो जाबाय आरोना। आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा आरोना। लोगोफोर दानिया थांदोनि गुबै आयदायाव। लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे सासे बिफा सासे फिसाजोनि बिफा आरोना माने सासे बिफाया गावनि फिसाजोखौ इसेबां लाजिसिंसिं इसेबां माने दुखुनांथाव रागा जोंथाव बे बाथ्राया गावनि फिसाजोखौनो माने बुयै दोखो बुनानै सेला खालामनानै दायो फिसाजोआ खारनानै दं। मानि थाखाय खारनानै दं? नोंथांमोना खोनासंदो आरोना। मानि थाखाय खारनानै दं? सासे बिफाया गावनि फिसाजोखौ माने हाबा खालामनो नागिरदों। माबोरै जाथावथाव? इम्पसिबोल लोगोफोर। बेफोरो मारैनि जाथावथाव? बियो मोनसे गुन्दानि थाङो आरो बियो मोनसे दाखाथियावसो थाङो, रेपआव थाङो आरोना। मानो होननानै बुङोबा सोरखौबा नुफेरदों नामा? रावबो गावनि फिसाजोखौ रावबो जुलि खालामा, नंगौना नङा? ओरैबायदि लासिंसिं जाबाय जोंनि बर' हारियावबो फैयै जायै जाबोबाय, बुहुद प्रब्लेम जाबोबाय। खिन्थु दिनै मा जाबोबावखो? माबा गावनि फिसाजोखौनो हाबा खालामनाय। मा जाखो बेलाय? इसेबां लासिंसिं बेबायदि बिफाखौ ओरैबायदि दोखो बुनानै दोखो साजा होनांगौ आरो जेलाव हरनांगौ, नंगौना नङा लोगोफोर? बेबायदि बिफाया बिफा नङा, नंगौना नङा? अननाय गैयि गावनि फिसाखौ बेफोरबायदि जुलि खालामनो नागिरनाय। मा जाखो बेलाय? मा आयेन जाखो? दिनैसिमबो रावबो गावनि फिसाजोखौ माने संसारावनो रावबो गावनि फिसाजोखौ माने जुलि लायाखै। जोंनि बर'आवसो माने जोंनि बर'आवसो गावनि फिसाजोखौ जुलि लानो नागिरदों। मा जाखो बेलाय? सासे बांगालाबो लायाखै, सासे हिन्दुआबो लायाखै, सासे हारसायाबो लायाखै, नंगौना नङा? गासैबो स्टेटआव लायाखै, कान्ट्रियाव लायाखै, गासैबो देशआवनो लायाखै, इण्डियाआवनो लायाखै। जोंनि बर' हारियाव जों बेखौ मारै जाहोनो, नंगौना नङा? इसेबां लासिंसिं बे मानसिया दोखो साजा मोननांगौ आरोना। बेखायनो इसेबां गिदिर माने गोरोन्थि मावबाय बे मानसिया आरो इसेबां लासिंसिं खालामबाय, जोंनि बर' हारिखौ मान सनमान गैयि खालामबाय। बेखायनो दोखो साजा मोननांगौ आरोना बियो। बे दायनि थाखाय बियो माने निमाहा गैया आरोना आंनि बायदिबा। आंथ' खाथियाव मोनोबा दोखो होगोन आरोना बेबायदि बिफाखौ। गावनि फिसाजोखौ हाबा खालामनो हालायग्रा माबायदि बिफा बेलाय? अननाय गैया नामा बेना गावनि फिसाजोनि सायाव? मा बेहा हिन्जाव गैया नामा? बे गथ'हा बिमा गैया नामा? बेफोरबायदि खालामनो इसेबां लासिंसिं गावनि फिसाजोखौ बेफोरबायदि रेप खालामनो, हाबा खालामनाय माने रेप खालामनाय गावनि फिसाजोखौ, नंगौना नङा? इसेबां लासिंसिं, इसेबां दुखुनांथाव बाथ्रा, रागा जोंथाव बाथ्रा लोगोफोर। नोंथांमोना मा सानो लोगोफोर? कमेन्ट खालाम, गावसिहर कमेन्टखौ लोगोफोर। बेबायदि मानसिखौ माबायदि साजा होनांगौ? बुं नोंथांमोना। फासि होनांगौ ना मा होनांगौ बेफोरबायदि बिफाखौ? नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरोना लोगोफोर। आरो नोंथांमोना मा खालामनो लुबैयो बेफोरबायदि मानसिखौ? नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरोना। लोगोफोर, आं जोंनि बर' हारिनि थाखाय गोख्रों बेफोरबायदि एक्टिभिटिनि थाखाय गोख्रों साजाखौ माने लुबैयो आरोना। मानो होननानै बुङोबा खनसे माने सोरखौबा रेहाय होयोबा बेबायदिनो सेम प्रब्लेमानो आरो जाबावो, नंगौना नङा? बार जायो। बेखायनो दोखो साजा होनांगौ फार्स्ट टाइमावनो, नङाबा नेक्स्ट टाइमाव आरो बिदि जाबावगोन। सोरबाया सोरनिबा फिसाजोखौ हाबा खालामनो नागिरबावगोन। बेखायनो आं बुङो जे नोंथांमोना कमेन्ट गावसिना हर। बेनो आरोना लोगोफोर। थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। आरो नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामो आरोना। आरो कमेन्टखौ गारनोथार लोगोफोर। नोंथांमोना मोजां मोनदोंबाबो गाज्रि मोनदोंबाबो कमेन्ट खालामथार आरोना। थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।